गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनाय थाबाय आरो गोदान नैबे आंनि भिडिअ खालामनायाव स' आङो बे सिख्लानि थाखायनो नैबे जेनोखि जिमान भाइरेल जानानै थांबाय आं बे आब'नि सायाव आं गोदान भिडिअ खालामफिननाय जाबाय स' आङो खोनानो मोनदों नुनो मोनदों गोबां जोंनि इउटुबार लोगोफोर आदामोन बिसोरनि चेनेलावबो नुनो मोनदों फेसबुक पेजफोरावबो आं नुनो मोनदों खोनानो मोनदों बे आब'आ निमाहा बिफिनबाय होननानै स' रायजो राजाफोरनि कमेन्ट्सफोराव नायोब्ला नुनो मोनदों बेखौ निमाहा होआ निमाहा होनाङा दायखौ मावनानै बियो निमाहा बिदों बेबायदि बुंगासिनो स' निमाहा गोबाङानो निमाहा होआ होननानै बुंगासिनो स' बिनानावा कमेन्ट्सखौ नायनानै हार्ट जादों खोमा दुखु मोनदों आं बेखौ बुजिदों नोंथाङा दुखु मोनदों जानांगौ निमाहा होआ होननानै बुंजानायाव स' बिनानाव आं एक्सुवेलि बिनानाव बुंनायखौ आं माने गोबां बिनानाव होननानै आं मानसिफोरजों रायलायोना स' आं नोंखौ बिनानावखौनो बुंनोसै स' बिनानावा दुखु मोनदों आं बेखौ बुजिदों आं बिनानावनिसिम बे भिडिअखौ खालामबावनाय जाबाय नों गाज्रि मोनाबानो जाबाय नों मिथिखागौ बिनानाव जोंनि बर' हारिनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव गासैनि गोसोखौबो नों मिथिखागौ हमनानैबो मोनदों नाथाय माखासेनिखौ हमना मोनाखै जानो हागौ नाथाय फ्रायानो 100आव 80%खौ नों मिथिखागौ जोंनि आइ आफा बर' रायजो राजाया जिमाननाखि गिदिर गोरोन्थि मावा मानो बेखौ निमाहा होयो जायनि जाहोनाव जोंनि बर' बिमा बिफा गासैबो अनसुला जोंनि बर' बिमायानो अनसुलि दुखुजों सहायनानै दिन्थिबोनाय दुखु सहायगिरि जोंनि बर' बिमाया जायनाखि बिनि थाखाय जोंनि गासै बर' फिसाफोर आइ आफा दङ बे जोंनि बर' रायजोआव स' बर' फिसा जानानै जों नोंखौ निमाहा होगोन निमाहा मानो होआ जानो नों मिथिखागौ अनसुला अनसुलि दङ जोंनि आइ आफा बिदाफोरा बिब' बिनानावफोरा स' निमाहाखौ मोनगोन बिनानाव मानो मोना जानो आंनिफ्रायबो निमाहा नोङो लुगैदोंब्ला नोङो आंनि मोनसे रिकुवेस्ट मानिनांगोन बे रिकुवेस्टआनो जाबाय नोंजों जिनिखि थाफानाय सिख्लाफोर दङ लोगोफोर दं बेबायदि गाज्रि खामानि मावनानै देहा फाननानै जाग्रा सिख्लाफोर दङ बिसोरनि डिटेल्स गासैबो नोंथाङा होनांगोन आरो बिसोरखौ बुंनांगोन बेबायदि कल रेकर्डजों जानाय नङा जों मानिनाय नङा स' नोङो भिडिअ खालामनानै नोङो रिकुवेस्ट खालामनांगोन आरो नोंनि जेसेबांनाखि लोगोफोर दङ बिसोरखौबो नोङो बुंनांगोन जे जों निमाहा बिनांगोन रायजो राजानियाव अब्लासो निमाहा मोनगोन होननानै नोङो बिसोरखौ बुजायबानो जाबाय आरो नोंबो निमाहा बिहरफिनबानो जाबाय बेबायदि जों मावनाय नंला आरो नेक्स्ट टाइम मावोब्ला गावखौनो नोङो सारेन्डार लानांगोन स' आङो बेखौनो नोंनिसिम बुंनाय जायो गुरैयैनो आं खावलायो आखाइ खबजोबनानै बिनानाव स' आंनि बुंनांगौ आरो लाइनखौथ' नों मिथिखादों माबायदि हार्ट जादों जोंबो जोंनि लोगोफोराबो गोबां दङ मा बुंनो आंसो हार्ट जायो आंसो मिथिगौ मानो होनोबा आंनि माखासे लोगोफोरानो दङ सोरनाबा बिमा गैजाया सोरनाबा बिफा गैजाया सोरनाबा बिमाबो बिफाबो गैया सोरबा खांजानायनि गेजेरजों दुखु दाहा लानानै आंजोंनो दङ आंजोंनो खामानि मावो आंजोंनो ज' मावो स' बिसोरनि प्रब्लेम बिसोरनि न'खर गोबां बर' सिख्लाफोर दङ मिथिबायना बर' सिख्लाफोरा गोबां दुखु दाहा लानानै माखासेया खस्थ' मावनानै दिनैसिम न'खर सलायो गावनि लाइफखौ मोजाङै सोलिगासिनो दङ नाथाय नोंनिया गोरोन्थि जादों बिनानाव बेबायदि खालामनो नाङा गोरिबखा जोङो बर' सुबुङानो गोरिबखा मानो गोरिब नङा जानो स' नों दि देहा फाननानै गोबां रां खामायनो हादों न' पाक्का लुनो हादों स' बेबायदि नङा जिमाननो नोङो दुखुयै खस्थ'यै नों खामायगोन नोंनि मावनायनि फिथाइया गोदै जागोन नंगौ बिनानाव स' जिमाननो नोङो खस्थ' खालामनानै न'खर नोङो सलायगोन स' नोंनि न'खरा हेपि थागोन गोजोनै थागोन स' आं बेखौ खावलायो बिनानाव नोङो
गोरोन्थिखौ मावदों जायाबो गोरोन्थि मावो नंगौ गासैबो मावो आंबो मावो गासैबो मावो स' बेनिखायनो बिनानाव नोंनि गोरोन्थिनि मावनायनि गेजेरजों नोङो निमाहा बिबाय हिसाबै नोंखौ निमाहा होगोन नाथाय नोंनि निमाहा बिनायनि जाहोनाव नोङो गासै नोंनि लोगोफोर डिटेल्स बर' सिख्लाफोरा जिमाननाखि गाज्रि खामानि मावदों बिसोरनि नोङो डिटेल्स होनांगोन आं बेखौ आसा खालामो स' नङाब्ला बेबायदिनो आरो गोबां सिख्लाफोरा बेबायदि निमाहा बिफिनाब्ला बेबायदि मावला होननानै गावखौ सारेन्डार लायाबा आरो नेक्स्ट टाइम बेबायदि आरो जाबावगोन होननानै आं नुहुरनायाव आंनि मेगननि नोजोराव आं बेबायदि सानो आरो गोबां बर' सिख्लाफोरा बेबायदिनो नाम गाज्रि मोनफाबाय थागोन होननानै आं माने गिनाय मोनो आरो स' बेनिखायनो आं बे भिडिअखौ खालामनाय जादों नों दुखु मोननाङा आं बुजिदों नोंनि दुखु मोननायखौ सोर दुखु मोना हिन्जाव माहारिया गोबां दुखु मोनो हिन्जाव माहारिया एसे बिमा बिफाजों सोरबा एसे रायजायोब्लाबो बिदा फंबायजों न' खाथिनि सोरबा गामिनि माबा मोनसे गोरोन्थि एसे बुङोब्ला हार्ट जायो डाइरेक्टलि जायो दुखु मोनो गावो स' बिनिखायनो नोंथ' हाजार मानसिफोरजों बुंजादों बेखौ फासि होनांगौ बेखौ बुथारनांगौ स' बेबायदि नङा जोंनि बर' रायजो राजाफोरा मिथिखागौ अनगोन हेल्प खालामगोन मानो होआ जानो बिनानाव गोबां हेल्प होयो आंनि न'खरखौबो आंनि रायजो राजाफोरा जोंनि रायजो राजा बर' रायजो राजाफोरा जोंखौ हेल्प खालामगासिनो आंनि न'खराबो गोबाव समनिफ्रायनो दिनै बेसेबां दिन जाखो कर'ना भाइरासनि गेजेरजों कर'ना भाइरासआ जेब्ला जादों अब्लानिफ्रायनो लकडाउन जादों लकडाउन समनिफ्रायनो आंनि आबाया आंनि जोनोमगिरि बिफाया गोबां खैफोदाव गोग्लैनानै दं बेखौ नोंथांमोना बड'लेण्ड निउसनि गेजेरजोंबो प्रान्जल नार्जारि आदानि चेनेलावबो बुला बसुमतारी लोगो आंनि चेनेलावबो आरो आदा देरहाजार इस्लारिनि चेनेलावबो नोंथांमोना चेक खालामनानै नायोब्ला नुगोन आंनि न'खरनि प्रब्लेमखौ स' बिनानाव आं रिकुवेस्ट खालामो आंनि न'खराबो गोरिब आं बहुत गोरिबनि फिसा अब्लाबो आङो आंनि न'खरखौ आं सलायो आंनि बिमा बिफाखौ आं सलायो स' आंनि दुखु दाहाजों आं सलायनायाव आंनि आइ आफाजों आं हेपि अब्लाबो आं रिकुवेस्ट खालामहरदों आंहा गोबां प्रब्लेमाव दङ बे प्रब्लेमनि गेजेरजों आं नोंनि सायाव भिडिअ खालामनाय जादों खालामबाय थादों आरो आं नै मैयासो 4 तारिख स' बेयाव आंनि आबाखौ अपारेशन खालामनाय जाबाय साक्सेसफुल जाबाय गोबां रायजोफोरनि बिनायाव गोबां रायजोफोरनि हेल्प होनायाव इसोरनियाव बिसना होनायाव आंनि आफाया मैया अपारेशना साक्सेसफुल जाबाय आरो दिनै मैयानिफ्राय आइसिइउ रुमाव दङ अन्नानै हार्डलि प्रे खालामगोन होननानै आं रायजोफोरनिसिमबो आसा खालामो स' आं बुंनो सानो बिनानावनिफ्राय आरो बिनानावनिसिम आरो मोनसे रिकुवेस्ट बाव स' बिनानाव नों बेफोरबायदि खालामनाङा आरो माखासे जिखिनि देहा फाननानै जाग्रा आब' आरो बिनानावमोन आं नोंसोरखौबो बुङो नोङो बेबायदि देहा फाननानै जाबाय थायोब्ला नोंनि न'खराव खैफोद फैगोन प्रब्लेम फैगोन नों एसे बुजिनाय नोंनि माइन्डआव नोंनि दिमागाव नोंहा साननाय दंखायो बुजिनाय दंखायो जों बुंलायनो नाङा अब्लाबो बुजियाखैब्ला आं नोंथांमोननो आं फोरमायनाय जाबाय नोंनि न'खराव प्रब्लेम जागोन सानसे समाव खैफोद फैगोन बेराम जागोन नोंनि न'खराव नोंनियाव जायोब्लानो नोंनि न'खराव जागोन नोंनियाव फार्स्ट टाइम जागोरगोन नोंनि न'खराव बारस्लायगोन न'खराव बारस्लायनाय लोगो लोगो गामियाव जागोन गामियाव जानाय लोगो सारा दुनिया जागोन स' बेनिखायनो बिनानाव जेरै कर'ना भाइरासआ सारा दुनिया एरदों जिब जुनारनियाव जानाय बेरामा दिनै मानसिनियाव सन्देरदों स' बेबायदि जायो बिनानाव भाइरास होननाय मोनसे गाज्रि बेरामा मानसिनाव सन्देरनो गोरलै मिथिबायना बिनानाव स' बेनिखायनो आं रिकुवेस्ट खालामो नोंथांमोना बेबायदि दाखालाम गावनि लाइफखौ गावनि न'खरखौ अन्नानै सेभ खालाम जि जाबाय गोरोन्थिया बयहाबो जायो अन्नानै बेबायदि दाखालाम बयनिसिमबो आं बेखौनो गुरैयै रिकुवेस्ट खालामनाय थाबाय गोजोन्थों